हेल' लोगोफोर, नै आङो दिनैहाय दैमाकुसियाव साहित्य सभा नायनो फैदों आरोना। दसे बेखौनो भिडिअ लालायबाय। जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबानो जाबाय, आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो बरिं मोनो अन्नानै नायाब्लाबो जागोन आरोना। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। मिटिङाथ' एसे गोजानानो दंबावो, होनबाबो बाइकखौ बेयावनो लाखिग्रोबाय आरोना। बाइक स्टेन्डआथ' नै बेनो फार्स्ट। जि गोजान थाबायनांसिगोन आयु। वेलकाम माने बरायबाय। 64थि बर' थुनलाइ आफाद दासो नै गेटखौ हाबजेनसै। नै जोङो गाहायथिंनो थाबायलांसै आरोना। गोजौथिंनि लामाजों, नैबे लामाजों हरावसो थाबायग्रानो लाइट होना दोनदों हनै गोजौआवहाय। हरावसो मोजां नुगोन बेयाव, मानोना जोङो फुङावनो फैना लाबाय नालाय, बेजोंलाय बहाबाव। ओमफ्राय हराव फैनाय मोनबा, हरावबा जा मोजां नुगोन आरो बेयावहाय समायना रमायना क्लाब क्लिब जोंथि माथि रिथि रिथानो। जोंहा सानजों थिखा थिखायाव फैना लानानै नै बाला रानस्राव स्रावथिं थाबायनांबाय आरो। दाथ' फुंनि 10थाल'सो जादों नालाय लोगोफोर, बांद्राय मानसि गैसोआ आरो जोङो। होनबाबो लांदां फादाङावनो नायना थांसै आरोना लोगोफोर। गथ' गोनां मानसि, थान्दा बोथोराव बारा थाजाबाय थाया नङा होमबा लोगोफोर। बार सिउ सिउ, कार गैया गारि गैया, मा होनो लोगोफोर। दुखिया मानसिथ' बाइकजोंनो फैनो गोनां जादों बार सिउ सिउनो। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ।
অসমৰ তালুকদাৰ মই তেখেতক এই সময়ত এখন ভিডিঅ' দি চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছোঁ আৰু বড়ো সাহিত্য বা ৰয়পটনা কমিটিৰ ফালৰ পৰা এখন আৰণাইৰে আমি তেখেতক আদৰণি জনাইছোঁ।